मिरु बिसानि जरखा जथुम्मा आरो प्रि बैसागु फालिथाया दिनै सानसेनि हाबाफारिजों गाहामै जोबलांबाय। साफागुरि कक्लाबारि फरायसालिमानि नब्लाङाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों मिरु बिसानि जरखा जथुम्मा आरो प्रि बैसागु फालिथायखौ खुंनाय जादोंमोन। बे फालिथायनि लोब्बायै आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, बिफां गायनाय आरो थान्दै मेलफोरखौ फारियै खुंनाय जायो। बे जरखा जथुम्मा आरो फालिथायावनो मिरु बिसानि थाखाय गोजाम आफादखौ सिफायनानै फिन गोदान आफादखौ दाफामफिननाय जायो। लोगोसेयैनो गोजाम आफादनि बिबानगिरिफोरखौ सोलाय सोल' खालामनानै गोदान आफाद दाफुंनायबो जादों। मिरु बिसानि बे गोदान आफादावनो आफादगिरि महरै फुंखा महिलारि आरो गाहाय नेहाथारि महरै गुरु पबित्र बर'खौ सायख'फिननाय एबा बिबान होफिननाय जायो। मख'नो गोनांदि मिरु बिसानि जरखा जथुम्मा आरो प्रि बैसागु फालिथायनि थान्दै जथुम्मायाव बाहागो लादों BKWSनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलु स्वर्गियारि, MCLA मन्टु बर', मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्म आरो जुरि बर्डनि बिबानगिरि बिथांमोनहा बाहागो लादों। बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि दिनै स्पेशल कन्भेन्सन, बे कन्भेन्सननि डेलिगेट सेसन दंमोन। बे डेलिगेट सेसनखौ बेखेवगिरि महरै आंखौ लिंहरदोंमोन। बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों, गोजोननाय मोनदों। बिथांमोननि बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि जि मोनसे हाबाफारि, बे हाबाफारिनि गेजेरजों जों आसा खालामदों जे फैबाय थानाय समाव जोंनि जायफोर गामियाव थानाय गोरों फावखुंगुर, बे गोरों फावखुंगुरफोरखौ, रोजाबगिरिफोरखौ जाहाथे बे आर्टिस्ट एस'सिएशननि गेजेरजों मोजां मोनसे प्लेटफर्म होगोन आरो बिथांमोननि जा मोनसे भिजन, बिथांमोननि जा मोनसे थांखि, बे थांखिया जाहाथे मोगथां महर मोनगोन। आरो जों आसा खालामदों जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर' बिथाङा बुंदों जे जों फैबाय थानाय बोसोराव नेक्स्ट इयाराव जोंबो माने जोंनि बर'नि बागुरुम्बाखौ गिनिस बुक रेकर्ड खालामनो थाखाय जोङो साखाफारा जाबाय थादों। आरो बे साखाफारा जानायनिनो मोनसे बेबो मोनसे मा होनो प्रि मोनसे सावरायलायनाय आरो बिथांमोनानो मागोन बेफोरखौ दायित्व लागोन। गतिके जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिमुखौ जौगासार होनायाव सिनियर आर्टिस्ट एस'सिएशना मोजां मोनसे बिफाव आरो बाहागो लागोन, बेखौ जों आसा खालामदों। गोदान बिबानगिरिफोरसिम मा बुङो? आं बिथांमोना सावरायनानै गोदान मोनसे बिबानगिरि सायख'दों, आफादगिरि नेहाथारि, बिथांमोनखौ आं कंग्रेसुलेसन जासिदों। थेंक इउ। गिबियावनो आं नोंथां पर्टेल टिभिनिसिम साबायखर बावहरग्रोनाय जाबाय आरो लोगोसे गोदान बोसोर बैसागु बोथोरनिबो आंनि अननाय आरो सिबिनाय मोजां मोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै नैबे कक्लाबारियाव KC डिग्री कलेज, बे KC डिग्री कलेजावनो सानसेनि हाबाफारि लानानै जोंनि स्पेसियेल कन्भेन्सन आरो लोगोसे प्रि बैसागो खुंथाय, बे फोरबोखौ जोङो हाबाफारिनि गेजेरजों लानाय जादों। फुंनिफ्राय जोंहा जागासिनो दङ, दायो डेलिगेट सेसन जादों। जोङो ओरैनो राफलि CWCआवनो जोंनि बडि फर्मेसन आरो बडि डिसलिउसन आरो लोगोसे गोबां जोंहा बिसाया थांखि लानानै दंखायो। बेफोरखौ जों गुवार लेभेलाव रायज्लायनो थाखाय दा डेलिगेट सेसनावहाय जों दा डेलिगेट सेसनखौ सुरु खालामबाय। दा दिनैनि जिथु नुथाय आं नुदों जुरिजेननायनिफ्रायनो खोब मोजां। बेवहाय लैहोर मोनफ्रोम जिल्लाफ्रा बाहागो लाफैदों आरो जोंनि मिरु आफादनि गाहाय नेहाथारि, लेङाइ आफादगिरिजों लोगोसे जेसेबांखिनि जोंनि मिरु आफादनि बिबानगिरि, दैदेनगिरि बिथांमोन दंफैयो आरो लोगोसे बोसोनगिरि बिथांमोनाबो दंफैयो। आरो जोंखौ थोजासे बे ओनसोलनि बे खुंथाय आफादनिबो आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे जोंनिनो बिसाजों सोमोन्दो थानाय जोंनि सोद्रोमा, दैदेनगिरि, बिबानगिरि बिथांमोना ज'यै जोंखौ दिनै मदद होफैदों। बे दुगाथावना बाथ्रा। दा बेनो जे जोंनि फैबाय थानाय समफ्रावहाय आं दिनै बिबाननिफ्राय एंग्लायनानै बिबान गोदान जायफोर बिबान मोनगोन बिथांमोनखौ आं गथायनानै गालांनाय जागोन आरो बिथांमोना मोजां रोखोमैनो बिबानखौ गनायनानै लागोन आरो नङाबा बानस'नानै लागोन आरो फैबाय थानाय 3 बोसोरनि थाखाय बिथांमोना गोदान बडि हिसाबै खामानि मावलांगोन। दा आङो नुनायाव नुदों, जुरिजेननायनिफ्राय दासिम नुदों जे मोजां रोखोमैनो नुदों आरो गासैबो बयबो मोजां मदद होदों आरो जोंखौ बेबादिनो जोंनि बोसोनगिरि बिथांमोनाबो जोंखौ जथेस्थ' थोजासे बिदि थुलुंगा होदों आरो बेखौ नुदों। दा हाबाफारिया दंबावो, आं दा जोबनाय हाबाफारिखौ बुंथ'नो हाला। दा मोजां रोखोमैनो निस्सय जागोन। बेवहाय रिंगु दामसाफ्राबो मोसानाय मुसुरनाय बाहागो लादों। बे हाबाफारियाबो मोजां जादों आरो। गोजोन्थों। बाजाज कम्पानिनि गुबुन मडेलनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्ला रौतानि ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज श'रुमा लाबोदों नोंथांमोननो रंजालि बैसागुनि लन मेला आरो गोबांथार रेहाय।
खम बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि बाइकखौ नोंथांनि न'आव लांनो हागोन। पालसार P150 SD/TD नि अनगायै फाइनान्स खालामोब्ला गंफ्रोमबो बाइकजों 1000 रांनिफ्राय 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन। लोगोसे बैसागुनि रेहाय हिसाबै पालसार P150 सिंगल डिस्क/डाबल डिस्क ABS बाइकखौ 50% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होयोब्ला 0% जौखोन्दो सुदावनो लन मोननो हागोन आरो 4% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होब्ला 6.99 सुदावनो लन मोननो हागोन। बेफोर मोजां खाबुआ 8 एप्रिलनिफ्राय 13 एप्रिलसिम सोलिबाय थागोन। लोगोसेयैनो नोंथांमोननि थाखाय गोनांथार बाथ्राया जादों बैसागुनि बे रेहाया रौतानिफ्राय 50 किल'मिटार जानथायनि सिङाव गोग्लैनाय बायग्राफोरनि थाखायल' जागोन। नोंथांमोना आबुङै मिन्थिनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9101541183 एबा 9957318292 आव थोंजों सुलाद लानो हागोन।